हेलौ लोगोफोर जाबावनायस्लाय नै बानायबावलायबाय दिनै आं फ्रायसो बानायगोन सोरबा लुबैयोब्ला फैनानै जाफैनो हागोन संनानै होगोन आङो फ्राय जानो ना मैथाजों जानो ना टमेट'जों जानो नै नाथाय आं बांसिन नाखौसो जायो आं बेदरखौ बारा जानाय जाया लोगोफोर मैया मोनायाव ओंखाम जायैनि दिनैहाय नै स्पेसियेल दालि ओंख्रि संबाय दालि ओंख्रिजों ओमफ्राय ना फ्रायजों जा ओरैबायदि स्पेसियेल जानायसै सानबाय दिनैहाय लोगोफोर लुबैनो नाङा दे लुबैयोब्ला फै आलासि जाफै जाहोहरगोन आं